दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै सनितपुर जिल्लानि डिसि डिस्ट्रिक्ट कमिशनार नांगोनां बिथांनो गांसे गोसोखांलाइ जों गथायफैदों। बे गोसोखांलायानो जाहैबाय फैबाय थानाय 2027 मायथाइनि जि पपुलेशन सेन्सास, बे सेन्सासाव जोङो नुनो मोन्दों सेल्फ एनिमेरेशनाव जि पर्टेलनि गेजेरजों दायो सोलिबाय थादों, बेयाव जोङो नुदों गोबां 90 फारिलाइयाव सोसनजानाय रावफोरा बाहागो मोनदों, नाथाय बर'नि रावा बेयाव सोसनजानायखौ जों नुनो मोनाखै। दा बेखौ लानानै जोङो गोसोखांलाइ गथायदों डिसिनि गेजेरजों जेन थाबैनो बर' रावखौबो बे पर्टेलनि गेजेरजों बे फैबाय थानाय पपुलेशन सेन्सास बेयाव सोसननांगौ। मानोना बर' रावाबो भारतनि संबिधाननि 90 फारिलाइयाव थिसनजानाय मोनसे राव। दा बेखायनो जोङो नुनो मोन्दों तेलुगु, बांला, मालायालाम, उर्दु बायदि बायदि रावफोरा दङ, नाथाय बर' रावा गैया। दा बेखायनो आसामावबो बर' रावा दिनै एस'सिएट लेंगुवेज लोगो मावख'आरि राव हिसाबै गनायथि मोन्दों। दा बेबायदि रावा दिनै जोङो नैबे मोनसे गेदेरथार हाबाफारियाव सोसनजायैखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्लानि जानानै दुखु फोरमायदों। आरो जों बेखौनो बुंगोन जे बे राव सोसननाया खोब गोनांथार। मानोना जोंनि गोबांथार बर' ओनसोलफोराव जोंनि आइ आफाफोरा बा जोंनि बर' हारियाव दिनै असमिया राव एबा इंराजियाव गोबां गोनो गोथो माब्लाबा जानायखौ जों नुनो मोन्दों। दा जायनि थाखाय जोंनो गावनि रावजोंनो जों जुदि गावनि सेन्सासखौ गावनि नैबे सुबुं सानखोआव जों गावनि रावजोंनो जोङो जुदि जोंनि फोरमानफोरखौ जोङो थिसनहरनो हायोबा बियो गेबेंसिन जागोन। मानोना असमिया रावाव जोंहा मालाबा गोरोन्थि जायो, इंराजियावबो मालाबा जों गोरोन्थि जानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो थांनाय बाराव जि जोंनि एनआरसि, बै एनआरसि समावबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दाबिनायनि गेजेरजों बर' रावजोंनो जोङो जोंनि फर्म फिलापफोरखौ जोङो फिलाप खालामनो मोननाय मोनसे खाबुखौ मोन्दोंमोन। दा ओंखायनो एखे लेभेलावनो दायो नैबे 2027 मायथाइनि जि सुबुं सानखो सेन्सास, बे सेन्सासावबो बर' रावखौ जेरैखि जाया सोसनथारनांगौनि थाखाय दिनै जोङो गोसोखांलाइ गथायदों डिसि सनितपुर डिस्ट्रिक्ट कमिशनारनिसिम। आरो बिथाङा खोथा होदों जे बिथाङा बेखौ नट खालामनानै गोजौ फारसे बेखौ खावलायगोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों। दा बेजों लोगोसे जोङो बेखौ खावलायबावनो नागिरदों जोंनि गेजेराव बे सेन्सासखौ लानानै आरो जोंनि सनितपुर जिल्लायावबो गोबां गुदि फरायसालिफोराव सिंगेल टिचारफोर दङमोन, जाय फोरोंगिरिफ्रा दिनै सेन्सासनि थाखाय गोबां खामानियाव थांलाय फैलाय मावनो गोनां जानायनि जाहोनाव जोंनि फरायसाफ्रा दिनै फरायसालियाव नांगौ बायदि क्लास खालामनो मोनाखै। दा बेखौबो जोङो दिनै डिसिनिसिम जोङो बेखौबो खावलायदों जे जोंनि सनितपुर जिल्लायाव जायफोर फरायसालियाव सिंगेल टिचारफोर दङ, सासेल' फोरोंगिरि दङ, बै सासेल' फोरोंगिरि थानाय फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ जाहाथे सेन्सासनि खामानियाव बाहायालाबासिनो बिथांमोनखौ जाहाथे स्कुलाव फरायनो गथ'फोरखौ फोरोंनो थाखाय, फरायसाफोरखौ फोरोंनो थाखाय खाबु होयो, बेखौ जोङो खावलायदों। दा बेनिखायनो जोङो बुंदों जे जेब्लासिम मोनसेया जाहैबाय जेब्लासिम जोङो नैबे बर' रावखौ 2027 मायथाइनि जे सुबुं सानखो पपुलेशन सेन्सास, बे सेन्सासाव बर' रावखौ थिसना, अब्लासिम जोङो खावलायदों जोंनि ओनसोलाव जोङो सेन्सास खालामनायखौ जोङो बन्द' खालामगोन। एबा जों अफिसारफोरखौबो खावलायदों जे जेब्लासिम बर' रावखौ बर' रावजों जोंनो सेन्सासाव मुं थिसननो थाखाय खाबुखौ खालामनानै होआ, अब्लासिम जोंनि ओनसोलफोराव बर' ओनसोलफोराव जाहाथे सेन्सासनि खामानिखौ मावफुङा, जों बेखौ खावलायदों। आरो बेखौ जोङो डिसिनिसिम दिनै बे मोनथाम पइन्टखौ लानानै मानगोनां डिस्ट्रिक्ट कमिशनारनिसिम जोङो गोसोखांलाय गथायबाय। आरो बिथाङा खोब पजिटिभलि बेखौ गोजौ फारसे दैथायहरगोन आरो बेखौ मावफुंनो नाजागोन होननानै बिथाङा जोंनो दिनै खोथा होदों।